औ दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय बा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासिबो हारि माहारिफोरनो आङो शुभेच्छा कालि फुजानि दिवालीनि शुभेच्छा होनो नागिरदों जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासिबो हारि माहारिया ज' आगुवाय खामानि मावलांनो हायो आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो वर्ल्डनि बुहुमावनो मोनसे आलादा परिचय जाहाथे जोङो लाखिनो हायो बिनि थाखायनो आङो बे दिवाली अथवा कालि फुजानि गाहाम हामलायनाय आं जासिबाय धन्यबाद সকলোকে নমস্কাৰ যাচিছোঁ 2023 বছৰৰ আমাৰ পোহৰৰ উৎসৱ দিৱালী অথবা কালী পূজাৰ বড়োলেণ্ডবাসী সম্পূৰ্ণ জাতি জনগোষ্ঠীক আমি শুভেচ্ছা জনাইছোঁ লগে লগে এই পোহৰৰ উৎসৱে বিটিচি অথবা বড়োলেণ্ড অঞ্চলত শান্তি প্ৰগতি আৰু আমি ভাতৃত্বৰ একতাৰ যাতে বাৰ্তাটো আহে আৰু আগন্তুক দিনত আমি একেলগে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী একেলগে হৈ পেলাই বিটিচি অথবা বড়োলেণ্ড অঞ্চলটো যাতে আমি আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ তাকে আমি গোৰ্খা চেল BPF তথা বড়োলেণ্ড পিপলছ ফ্ৰণ্টৰ পৰা আমি বড়োলেণ্ডবাসীক আমি অন্তৰেৰে আমি শুভেচ্ছা যাচিছোঁ ধন্যবাদ আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত থকা আমাৰ হিন্দী ভাষী দাদা ভাইসকলৰো ছট পূজা আগন্তুক দিনত আহি আছে আৰু আমি তেখেতসকলকো ছট পূজাৰ আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव